नायथावथाव मोजां जाबाय मोजां जादों आया माबायदि मोनखो मोजां Hello everyone. Khulumbai. Welcome back to my channel. So logofer दा जों थांगासिनो दङ अबाव दे सादि सानदो अबाव थांगासिनो जों दिनै थांगोन बङाइगाव खांख्राइ मुभि नायनो थाखाय गोदान रिलिज जादों आरो सोर सोर फैदों बिजु दादानि फेमिलि आरो जोंनि फेमिलि आच्छा ओमफ्राय सादिया दा हलावनो दङ जों थाखाय नेगासिनो मोजां थांगासिनो मोनसिगोन नायबाय थादो आच्छा तो लोगोफोर नै जों गंसे गारियाव एकदम पेक जाना फैदों दिनै सोर सोर दङ नै बिथिं दङ बिजु बिथिं बैथिं बिपुल बिजु फंबाय ओमफ्राय बिजुनि बिमा मादै दे आइनो बिजाजालि ओमफ्राय आइयाफोर नै तो जों गासैबो दिनै थांगासिनो दङ इउनिभार्सेलाव बङाइगावआव खांख्राइ नायनो आइमोनखौ देखायनो तो बिदिब्ला नायनोसै माबायदि मोनो आइमोना दा उनाव रिभिउखौ लानोसै मा खालामदों मोखांखौनो आं देखायनो हाला ओरैबायदि गारियाव जायगा गैलाखाय आं सिगाङाव जिरायनांबाय बिदिनो सानै कपलाखौ लानांबाय तो दा थांगासिनो जोङो मा मोनखो बेखिनिखौ मा होनो दाखाल दुबि मोनबाय दा दसे उनाव मोनसिगोन 5:30 श'खौ नायनो फैबाय बेलासिनि थांनोसै थांबाय थानोसै भद्र जायो माथो नोङो रायलायबा भद्र Universal Studio Hooray! Jumping sampai sana ini, udah. Gila. Tuh, जों थांगासिनो दङ दा लिफ्टआव. खोमसि सिबा मागिगासिनो दङ मुभिया जोबसिगोन होननानै नायनो मोननाय नङा. गाव बिराद टेनसन जाबाय मुभिखौ नुनाय माने टाइमा खावसेसो नुसिगोन होननानै बिराद टेनसन आरो बेना. Ayun pa. Mama ko lang sih? Salah bye. Screen? Oh. Offline booking ke butannya मिथियाखै अब नहीं है इति जादों आरो आइजों माबाजों ज' जिरायदो Hai, माबायदि मोनखो? नायथावथाव मोजां जाबाय मोजां जादों आया माबायदि मोनखो? मोजां बेखौ खोबदो खर' लादो बे गस्लाखौ ला नोंसोर थांग्रोदो
नोंसोर थांबाय थादो नोंसोरखौ थांबाय थादो बाय थादो जों बेलेग गारियाव थांसै बाय बाय आदिसा माबायदि मोनखो नों मुभिखौ नायदोंना नायाखै हा दे लोगोफोर मुभिखौ नायनानै जों दा न'आव थांनोसै ओमफ्राय आइमोना बेलेग गारि मोनसे फैबाय जों ज' फैबाय ओमफ्राय मिस्टारा उखैयाखै होननायखाय जेबो जायासै ओमफ्राय जों बरपेटायाव सफैनानै मोनसे रेस्टुरेन्टाव हाबबाय बिग बाइट्स होननाय मोनसे रेस्टुरेन्ट दङ बरपेटा र'डआवनो ओमफ्राय बेवाइफोराबो जोंखौ जइन खालामबाय जों बारा उखैयाखैमोन ओरैनो लाइट माबा मोनसे जानानै थांसै होननानै हाबबाय बाव ओमफ्राय शिबमाथ' फ्रेन्ड्सफ्रा एन्जय खालामबाय ओमफ्राय लोगोफोर न'आवबो आंनो मोनसे पार्सेल सफैनाय दङमोन बे जाबाय स्टेमिय'नि थ' दिनै बेखौ आनबक्सिं खालामनोसै पार्सेल आं खुलिसिगोन थ' जों खुलिनोसै माबासो klein खुलिनो टाइट जायो oh my जाबायदि हासिगोनथ' बरनदो ओमफ्राय लोगोफोर दाना थारमाने पार्सेल सफैबा शिबमासो माने बिराद इन्ट्रेस्ट आरो आनबक्सिं खालामनो थाखाय थ' फटाफट खालामबाय ओमफ्राय बेनो जाबाय स्टेमिय' ब्रेन्डनि मोनसे प्रडाक्ट आरो बे जाबाय मोनसे हेयार रिमुभेल पाउडार नेचुरेल वेक्स बेयाव दङ पेइनलेस इन्स्टेन्ट हेयार रिमुभेल पाउडार थ' दिनै बेखौ इउज खालामनानै देखायनोसै नोंथांमोननो माबायदि जायो आं माने खालामफेराखैमोन थ' बेयाव लिरनाय दङ इन्सट्राक्सनफोरखौ माबायदि खालामनांगौ बेनिफ्राय बे 100% नेचुरेल होननाय दङ बेनिखायसो थारमाने आं ट्राइ खालामनो नागिरदों थ' पेकेटखौ आं माने खेवबाय आरोना ओमफ्राय बेनिफ्राय सामुसनै लानोसै ओमफ्राय फारनैथिंबो खालामगोन नालाय थ' एसे लाबावनोसै ओमफ्राय बेयाव लिरनाय दङ थारमाने दै नङाबा गुलाब जलजों बेखौ मिक्स खालामनो थाखाय थिनदों थ' आंनाव गुलाब जलथ' गैखाया दा ओंखायनो दैजोंनो मिक्स खालामसै ट्राइ खालामना नायनोसै फार्स्ट टाइम माबायदि जायो थ' बेखौ थारमाने एकदम इजि मोनदों आरोना बारा थाबनो डिजल्भ जादों थाबनो मिक्स खालामनो हादों नै जा मोजां जाबाय दा थ' बिदि कन्सिस्टेन्सि लानो होदों आरोना थ' बेखौ आखाइयाव फोननोसै दा फोननाय सिगां नोंथांमोननो देखायनोसै नै आंना खोमोनफोरा आं माने बिदि खुनुदिन भेक्सिन खालामफेराखैमोन थ' बेखौ नेचुरेल प्रडाक्ट मोननायखाय दिनै खालामसै ओमफ्राय बेयाव लिरनाय दङमोन ब्रास नङाबा स्पेचुलाजों खालामनो थाखाय बिदि फोनो आंनाव माने बेफोर जेबो गैया आं खालामफेरा नालाय स' सामुसजोंनो आं बिदिनो फोनना लाबाय थ' नोंथांमोनाव जुदि ब्रास बा स्पेचुला थायो बेफोरजों नोंथांमोना माने बिदि इउज खालामनो हागोन आरोना ओमफ्राय आंनाव गैया जेला आं माने स्पुनखौनो इउज खालामबाय आरो साबुनखौनो सामुसखौनो इउज खालामबाय थ' फारनैथिंबो आं बिदि माने मिक्सारखौ माने बिदि फोनना लाबाय थ' ओमफ्राय बेयाव लिरनाय दङ 10 to माने 15 मिनिट्स माने बेखौ राननायसिम माने दोननांगोन आरोना थ' बिदि फोनना लाबाय ओमफ्राय दसे लाखिनोसै फोननानै ओमफ्राय लोगोफोर आंना 10 मिनिट्सनि बारा जाबाय ओमफ्राय अबावबा रानदों अबावबा थारमाने एसे राननो दंमोन अब्लाबो थारमाने आं 10 मिनिट्स जाबाय नालाय स' सानबाय बेखौ सुनोसै ओमफ्राय थारमाने आंना सुबिदाया बेयावसो आरोना बेसिनावसो आं माने भिडिअ बानायनो हागोन स' आं बेखिनियावनो फैबाय ओमफ्राय बेयाव लिरनाय दंमोन मोनसे टावेल नङाबा माने रिन्स खालामनाय सिगां मोनसे हुगारना लानांगौ आरो माने जिजों थ' सुनाय सिगां थ' बेनिखायनो आं बै मोनसे टावेल हेंकिखौ लाबाय आरोना रुमाला जे टावेल बायदि रुमाल थायो बेजों हुगानो मोजां जायो आरो ओमफ्राय आं मालायखौबो बिदि हुगारनाय नुदोंमोन बेलेग भिडिअसफ्राव स' आंबो बिदि मोनसे रुमाल दंमोन आंनाव बेखौनो लाबाय ओमफ्राय दा बेखौ माने बोखारगासिनो आरोना रुमालजों एखे फिसिना लाबाय दा हुगारगासिनो ओमफ्राय नमारगौ एकदम माने खोमोनानो ओंखारजोबदों जेबो गैला आखाइयाव पुरा नेचुरेल मोनदों आरो जेबो प्रब्लेम मोनाखै आंना थारमाने अलरेडि एलार्जिनि थाखाय आखाइयाव माबा माबि नोंथांमोना दहाय देखायनायाव नुखादों दागारि दंखायोआनो ओमफ्रायबो दा माने हुगारनायाव दोंसेबो माने खानाय गैला बायदि मोनदों आरोना खोमोनखौ थ' प्रडाक्टआ गाज्रि नङा लोगोफोर मोजां आं खिन्थु जेबो प्रब्लेम मोनाखै आरोना नोंथांमोननि सिगाङावनोथ' आं इउज खालामना देखायबाय
ओमफ्राय दा बेखौ हुगारना लाग्रोनो ओमफ्राय बेयाव लिरनाय दं आरो ना हुगारग्रोनांगौ होननानै जिजों इनि उनावसो माने सुनांगौ दैजों थ' आं हुगारना लाबाय ओमफ्राय दा आं बेयावनो दैजों सुना लानोसै ओमफ्राय दा नोंथांमोन देखायनोसै माबायदि जायो थ' माने भिडिअ बानायनो थाखाय बे जायगायासो सुबिदा नालाय स' बेयावनो आं माने हुगारना लाबाय आरो सुनानैबो लाबाय थ' लोगोफोर नै नोंथाङाथ' नुबाय नै भेक्सिन खालामखांबाय आं ओमफ्राय एक्सपिरियेन्सआ जोबोद मोजां जेबो पेइनफुल नङा ओमफ्राय बहुत नेचारेल प्रडाक्ट बेयो ओमफ्राय आंना बेथ' फार्स्ट एक्सपिरियेन्स आं खालामफेराखैमोन भेक्सिन बिदि अब्लाबो माने मोजां मोनदों फार्स्ट टाइम खालामनानै ओमफ्राय नेचारेल प्रडाक्टखाय स' ट्राइ खालामबाय आं ओमफ्राय जेबो प्रब्लेम जायाखै आंनाथ' ओरैनो स्किना जोबोद सेन्सिटिभ आरो एसे एलार्जिनिबो प्रब्लेम दंखायो नोंथाङाथ' आंनि मोखांखौ नुबानो मिथिखागोन एनि टाइम एलार्जि थाखायानो आंना लोगोसे आखाइफोरावबो माने थायो अब्लाबो आं गिदोंमोन आरोना माबाफोर जागोन होननानै खिन्थु जेबो प्रब्लेम मोनाखै बिराद माने आरामसे माने खालामनो हाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना जुदि अर्डार खालामनो लुगैदोंबा नोंथांमोना आंनि डेसक्रिपसन बक्सखौ चेक खालामबानो जाबाय आं लिंकखौ शेयार खालामनो हागोन जोबोद मोजां प्रडाक्टआ गाज्रि नङा ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आं बावनो फोजोबनोसै थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे मोजां मोनोबा अन्नानै भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे साबस्क्राइबबो खालामथ'वाखैबा ओमफ्राय लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय